आङो दिनै बेयाव फैनानै एसे गोसोखौ बोरैबाथ' मोनखागोनानो, जेराव गावनि मानसि गोजा नुदों बर' फिसाफोर। दा बे जिथु इभेकसन खालामजानाय, न' सेफाय जानाय, गिर्जा सेफाय जानाय बा बाथौ मन्दिर सेफाय जानाय, बेखौ जोङो जेब्ला जोबथेसालियाव दङमोन बे समावनो जोङो टिभियाव नुदोंमोन। दुखुथ' मोनखादों बे समावनो। दा बेखौ आं सानदों जे सानसेब्लाबो आङो बिनिफ्राय गलांबा नायहैगोन, खबर लाहैगोन, बेखौ आङो साननानै दङमोन। थिग बेबायदिनो आं दिनै फैबाय। सिगां जिथु जों हमजानायनि सिगां थांनाय बोसोरावनो जिथु गुवाहाटियाव बरबरियाव जादोंमोन, बेयावबो जों थांनाय जादोंमोन। जिथु जों गावनि मानसिया होखारजानायखौ निस्सय जों बयबो नायहैनांगोन, जायफ्रा सुबिदा मोनदों। बेबायदि दिनै जोङो बेयाव नुफैबाय, बिथांमोननि जिथु न' बांफोराथ' गैखालानो आरो बिथांमोनहा प्लास्टिक खानानै दङ। गोबां खस्थ'यै हयथ' बिथांमोनहा सोलिदों, बेखौ जों बयबो फिल खालामनो हायो। दा बिनि बागै सरकारा मा राहा लामा लादों बेखौथ' जों मोनथिथ'ला, नाथाय बिथांमोननियाव जों सोंनानै मोनबाय दा बिब्दि जेबो जाथ'वाखै, हयथ' इयुनफ्राव जागोन खोमा, बेखौनो मिजिंथिदों। बिथांमोना गावनिनो सरकार दङ हिसाबै थानो मोनगोन निस्सय बेयावनो। आरो सिगांनि आयेन थाखानाय हिसाबै ग्रेजिं लेन्डआनो होन, फरेस्ट एरियानो होन, बा मबा खास लेन्डआनो होन, वाटार बडिस जायगाफ्रानो होन, बयावबो जों जिथु दा थानो मोननायनि मोनथाया दङ, बे सैथो जों बेयाव थानो मोनगोन होननानै बिथांमोना आसा खालामदों आरो बेखौनो फोरमायदों। फैबाय थानाय समाव बिथांमोननि न' बाङा दिनै गासैबो सिलिंखार जाजोबलांबायब्लाबो बिथांमोना फिसा फिसा न' लुनानै थाफिनदों। आंनिफ्राय बेनो मिजिं थिदों जे बिथांमोना बे न'आवनो थानो मोनगोन आरो मोजां संसार जानायनि मोनसे परिबेसखौ मोनगोन होननानै आङो मिजिं थिदों। गोबांथार मा बुंनो, बिथांमोना गोबां गोसोआव दुखु दङ, बुंनो सानब्लाबो बुंनो हायाखै। बिथांमोननि इस्साया बेनो, बेयाव जों थानो मोननायनि मोन्थायखौ मोननांगौ आरो मोनगोन होनना बिथांमोना आसा खालामनानै दङ। दिनैनि दिनाव जे गोबां मानसिफ्रा माने हा दंखायोबाबो हादान दानफायदों होननानैबो डिपार्टमेन्टनिफ्राय जे बुंबाय थादों, थारैनो बेबायदि जामारनांगौ ना जामारनाङा होननानै सानो? दंफां दाननांगौ जिहेथु दिनैनि दिनाव अखा हानायाबो खमलांबाय, आबादा खम जालासै दिनैनि दिनाव, बिनि सायाव मा बुंनो सानो? दंफां दाननायखौथ' जोङो गाव मेगनजों नुवाखै, दा दाननानै दोननायफोरखौ जों नुदों। सोर दानदों सोर दानाखै दाथ' जों नुवाबा बुंनो हाला। दा बे सैथोयै आंनि बुंनाया बेनो, जिथु जोंहा फरेस्ट लेन्डआवबो जिथु जोंहा 2006 फरेस्ट डुवेलार्स एक्ट होननाय मोनसे आयेन दङ 2006, बे आयेन मथे जोंहा थानो हानायनि मोनसे मोनथाया दङ। जिथु सिक्स सिडिउल, जोङो जिथु ट्राइबेलफोर, जों हाग्रा बंग्रा हाजो हाला दैखरजों थाग्रा जायगा मा जों हारि, बे जोंहा जेरावबो जोङो थानो मोननायनि मोनथाया थानाय हिसाबै आयेन बायदि, बेखाय आं बुंदों जे दंफां सोरबा दानदोंब्ला बा फरेस्ट एरियायाव दानदोंब्ला गोथौसिम जेखौ जोङो मानिनानै लानो हाया, बेखौ जेन खालामनायखौ आङो खालामनाङा होननानै आं बुंगोन। हयथ' जेरै दा जोंथ' बेयाव दंफां बिदि जों नुवाखै, सेवना थानायफोर जों नुदों, हयथ' बेयावनो बिथांमोना थादों। नाथाय जों दाननायखौ जिथु जों नुवाखै मेगनजों, बेनिखायनो आं दा दाननायनि सोमोन्दै सोर दानदों आं बेखौ दा बुंनो हानाय नङा। उननि समाव थानो सरकारा मोनथाय होयोब्ला बाव देहा फाहामसालि, लामा, कारेन्टनि निस्सय नोंथाङा खालामना होनो गोसो जागोन? औ, आं सरकारनिसिम बुंनो। बेखौ खावलायगोन, जिहेथु जोंहा हायाथ' बारिलाङा नङा होमबा, हाया मानसियासो बारायबाय थायो आरो थानो थाखाय जायगा नांगौ। जोंथ' आरो हायाव थाया बहा थानो, हा दै जिंफोराव थाया बहा थानो, फरेस्ट लेन्डआवनो होन बहा बेयाव थाया बहा थानो, बा मबा खासलेदानो होन बेफोराव थाया जोंनि मानसिया बहा थानो, नङा होमबा? बेबायदि जुदि नैयावबो जुदि मोजां जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोरोमा गोरोमगा बे हाजो खाथियाव रायजो जायोब्ला बेयाव गोबां स्कुलनि गोनांथि जागोन, हस्पिटालनि गोनांथि जागोन। बेखौ जोंहा जिथु सरकार दंखायो, बिथांमोनहा बे बेब'स्थाखौसो खालामनांगौ होननानै आं बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला जिथु थानो मोननायनि मोन्थाय दङब्ला स्कुलनिबो जानायनिबो मोन्थाय दङ, बा जोंहा जिथु हस्पिटाल खुलिनायनिबो मोन्थाय दङ। आं दिनै सरकारखौ बेखौनो बुंगोन।